नै आंना हौवाया दाउदैनि मेगिनि दाउदैजों लगायना फ्राय बानायदों नै आलदा सब माबायदि रायजोफोर नै लागाव दाउदैजों मेगिजों लगायना लाबाय आरो मेगि फोरना लाग्रोबाय बिदिनो मोजांसिगोन हौवानि आमोला खारैबो गैयाहाय न'आनो बिदिब्ला गोजा जायाखै गोसा मस्लाखौ दिबो ना जिखौ बाथिखौ वाव क्या बात है माबानि आमोला थिगसे जानोसै ना बाबा दाउदैजों मेगि मा गोसोखांना मावोसै हारसिंनो जानायल' मास्टार आं हटेल खुलिनोसैबा जाम्बा हटेल खुलिबावनोसै नै ओमफ्राय आं भिडिअ बानायनायाव दखान होग्रा मानसिखौ दानिफ्राय भिडिअ बानायखायाबा न आमलेट एन्ड डिम सल्ट जासिगोन आरे र' थांगासिनो मोनबा जागोनदां र' थांगासिनो उदां गोजा जायोसै दा लास्टआव बेखौ होदेरना बानायफिनदो आरो रबा दसे दोनथ' बे खामसिगोन आङो अखौ सखांदो खामबाय हरदो दा बाबु কত পয়সা বলে বাবুসু মোবাইলত চাব কাৰণে কাম নাখে এবারে কেজি নিতে মতো লাস্টাव दाउदै गोजा थायो बांसिन खावसे ना gimana bang? Cinta dulu nggak? Daun gitu kan? Tahan lah ya, hai. Udah, yang bisa. Anang aja, kurang jangan deh. Gua mau nang gitu na. Kenapa ambil? Masih. Nih bukti senang musngo. Fish kerja apa nih? Hai mana berarti? Biar saboin aja nih hai. Saboin tapi mana? Lemon berapa jam sih? Saya tak. Tahu. Jangan lagi secara. Jangan nak kasih kau hujan gunang.
दे ओंखाम खुरदो